हेलो हेलो बड़ो ब्लॉग तो सबको स्वागत है। आप लोग सब्सक्राइब बना रहे देखते रहे। कौन कौन आएगा अब ब्लॉग के साथ साइन होगा। हेलो हेलो कौन है बाबा। हेलो हेलो आजा आजा चलो एक देखो। हेलो हेलो तेरे तो नहीं खा खालो ब्रा कमेंट कमेंट करना नहीं खा था दे नहीं का हम लिसान नहीं ना थांगे बताते कमेंट कौन दे सब्सक्राइब कमेंट बनाओ कमेंट करना हर से सर दो कमेंट आथर दो आजा थंदे आं थांगे सनरा
Just hand down. Continue to shut off until long. Comment for the button. Sri Nekhala dong. Pata comment. Rami or like them, they more on unlike them. Rami or on. Horizon like delivery. Horizon on my a member like done. Thank you, thank you. A member on.
Manjurani like dance. Thank you, Manjurani. You are welcome. Subscribe to Bala. All right. Manjurani already. Or borrow like than wit. Thank you, like than wit. ARR triple R में कह रहे राय और triple R ये triple R फिल्म Manus baru like apa bilang? Deh. Ini siapa? Subscribe sesuatu. Dong khai. Deh. ARJ. Hey, hello. Hey, hello. Ten like then ARJ. Baru. ARJ BHPB. ARJ baru. Oh. ARJ baru listen to. ARJ ke.
बोलिए बोलो। अच्छा बोलिए बस्ती बोलिए बस्ती से बोलिए बस्ती ओ बोलिए बस्ती ओ नो बोलो साथामनाय बायदों मेगन थुवासिनो दं मेसेज कमेन्ट होदों साननै हो 8टा 7टासो मेगन थुवासिनो दं नायबाय थाग्राफोरखौ रुवाल लादां हाब जबायना होनदों नायबाय थायो एख' नायबो हरा बहरा मेगन इसोरखौ मेगनखौ दानखाजोबगोन दं रुवाल लानानै दा लामायाव Ada kontak जाबाय ना एलबिनिया हेलो गाइस अननानै लाइक कमेन्ट हरदो जोंहा प्लिज
सापर्ट मेगन सुङाखै सानदों सोर दं सोर फैदों जाय फैयो अननानै लाइक कमेन्ट होना गालां आरो लोगोसे साबस्क्राइब बानायाखैबा बानायना हो अननानै नायग्राबा गैया कमेन्ट हरनो खोमा नायखोमानायालाय आसल माखाया दा सोरनावबा नुबाथाय आमखानाव बिसोरनि एलबियाव रावबो कमेन्ट हरा आंबो हरा मेगन खुलायनासो सोंदों फैसा जि थाखासो हो 10 थाखासो मोनथाराखै मैयाल' 10 थाखासोनि थिंख्लियाव मानसि फैबा फैयाबाबो कमेन्ट हरबाबो हराबाबो वाच टाइमा जाबानो जागोन 10तासिम दोन थाम्फैया इनि बिरला आं नांदेरला नोंखौ आं दुगैखांबाय फुंबिलिनि गोजोन फुंबिलिनि सोरां बाथि लगायनोसै देखना सोंदों नायबाय थागासिनो एबार सासे लासैनो ओइ सबनो फैनानै थांजोबबाबो इ सासेया थाङा सोरबा CID बायदि नायखाना थाथारमोन सोरबा गामिनिसो खोमा अननाय होबासो अननाय मोनो दसजन फैलायबाय साब्रैफोर न'आव फैबाय एकाउन्ट नाम्बार सोनांगौ नायनानै थाखानायखौ थांनानै दुगैयोमोन आं गुवाहाटि लासै माबायाबा सेरखानाङा मिथिङा बारा हेलो लोगोफोर अननानै सोर फैदों सापर्ट मिथिङा ब्र' कमेन्ट नायनायजों लोगोसे कमेन्ट हर लाइक हर साबस्क्राइब बानाय मिथिङा ब्र' न्यू सब्सक्राइबार थेंक इउ
like dan videonya bro, thank you. Saya sedang
hello. Oh, bro. All block. Hello. All GCB block. Hello. Hi. All CB. गुड मॉर्निंग। आपके मेरे अल्लाह में स्वागत है। ऑल CB ब्लॉक। क्या कर रहे हैं अभी?
Exactly, like policy block logo gaya logo warna ada. Thailand rasara alu phagla alu shibro honaनै एकदम alu shibro थाइसेनो जानि जानसै 41 minutes आं दुगैनोसै मा खालामनोसै
Hah? Hah? Sunset Curry live dance on apa the Sunset Curry. And then Sunset Curry and then who's the Sunset? Hey, then is a fair cinema. Listen, good guitar. Okay, ada. Enggak mah tadi. Ada masuk tadi. On.
Này मैया साम माबानो हरनायालाय फानहरनाया होलांनाय ना होलांदिया बै मना गिदिरसो लांदो लाहै फिसाजोनानो
नेटाबो माथो जाबाय थायोब्रा माबा थांलाय फैलाय